हेलो सोनाफोर मादैया गिबियावनो नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सोनाफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयखौबो मोजाङै दं होननानै दे मादैयाबो दासान्दि एसेनो मोजाङै दं सोनाफोर। इसोरनि अननायाव बयबो बे गोदान बोसोराव बयबो गाहामै थांथों होननानै बयनिबो सायाव आं आसा खालामनाय थाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो रायजोफोर। मादैनि भिडिअ'आथ' बेनोसै बे संनाय जानाय न'खरनि फेमिलिनि सोर बफाय थांदों सोर बफाय फैदों बेनोसै। बे समावनो मादैया टाइम मोननाय समाव एसेबाबो सेबखांनानै नोंसोरनो खिन्थिहरो दे सनाफोर। नाहर जोंना बिबार बिदोमाय दालिया बिबार बारदों दे गोदान दासो बारहांदों ओरैनो बाराखै सनाफोर। आं बेखौ एसेबाबो खिन्थाहरबाय दे सनाफोर। थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांसै। दिनैनि दिनाव दसेखिनिखौ मादैजों थाफानानै मादैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनानै होदोलाय दे सनाफोर। नै मादैमोनहा आलु ओंख्रि संसैलाय दे टेस्टि मादैमोनहा दाउदैजों दे दाउदैया रुगासिनो दं रायजोफोर। थाव सेरहोबाय रुइनानै साग्लिनानै दा दाउदैखौ होनोसै रायजोफोर। मादैमोनहा नायदो नै रायजोफोर बेसेबां बुरजा नांगौ मैगङा आलुआ दखाना होथ'नोसै दे रायजोफोर। बियायंआ जोंना दाउदै जानोनो गन्दगल जोंना टिचारानिया दहाय ब्रेडजों बिबो मोनो हरनायखौबो जाखांबाय रायजोफोर। ब्रेडजों होनानै एवनायखौ आरो उनाव नांगौ होनानै एवना होबावबाय आरो दा मोनबावैनि गाबख्रावगासिनो दङ रायजोफोर। ओरैबायदि बयनिबो अननाय मोननानै अख्रा जाबाय दे बियायंआ। रायजोफोर नै मादैया ओंखाम संग्रायाव हाबथ'लायबाय ओरै जि जोम सुखांलायबाय रायजोफोर। नै जोंहा दाउदैखौ एवखांबायानो दाउदैखौ आलुआव होनोसै। नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ। नै लाबाय मादैया दाउदैखौ सेवब्र' हैनोसै दे रायजोफोर। सोर दोनदो होनबालाय दसे आलु जायैबो दंना रायजोफोर। नै सेवब्र' होजोबनोसै दे रायजोफोर। नै मादैमोनहा सेवब्र' स' होजोब्बाय नै। एसे एरनानै होनोसै नै मादैया खोस्लिजों। ओंखाम संग्राखौ एसे देखायहरबावनोसैलाय आं रायजोफोर। नै जोंनि ओंखाम संग्राया नाहरदो ग्लाब ग्लाब गोदौथारबाय नै रायजोफोर। जोंना दाउदैजों आलुजों ओंख्रिया खांनोसैबो। सामब्राम दुन्दिया होखाजोब्बाय जिरा मस्ला होबाय सामब्राम गुफुर होबाय। टेस्टि जोंहा गुथि जानोसै दे रायजोफोर मोनसे। नाफाम एवनाया जागायलायबाय नै रायजोफोर। जोंना फुरा गोथाव जानोसै। बिमादै बिजावजालि उन्दैनि लाबोनाय दे रायजोफोर नाफामा। क'क्राझार कुसुगाव सिनस्लिबारिनिफ्राय लाबोनाय। जोंहाथ' बिदिखौ देनोबो रोंला लायनोबो रोंला मालायनि हरनायखौसो जाग्रा जोंहा। दा जाखावलाबायथानोसैलाय जोंहा मालायनि हरनायखौनो। फैसाया थाङाहाय स्कुलावनो थांला बोरै जाखो। बन्द' गाव बा बन्द' होनना खोन्थालायबावबाय। जासिगोन दे जालाबायो जानोबा संना जालायगोन। एवनानै दै होनोसै रायजोफोर आरामनो टेस्टि। बिमादै गेजेरा एल'ग्रा आं माबाग्रा एरग्रा रायजोफोर। जोंना साख्रिबा बे जाय फाराफारि दै होनोसै दे रायजोफोर। नै मादैया मोनसे खोथा फोरमायहरनोसैलाय दे रायजोफोर। खोनासंलांदोलाय मादैनि भिडिअ'आव। दाथ' बै अदालगुरि डिमाकुसियाव सेन्ट्रेल साहित्य सभा जागासिनो दंना रायजोफोर। बे साहित्य सभानि थाखाय आं एसे फोरमायलांसैलाय रायजोफोर। आंनि हासबेन्डआ बिस्रा फोरोंगिरि एस'सियेसननिफ्राय बिबान गोनां नालाय थांनांगौ जालायबाय। एसेबाबो आङो इउटुबार हिसाबै देखायहरनोसै गावनि हासबेन्डआबो बबेहाय थाङो बेखौ होननानै आं एसे फोरमायहरबाय दे रायजोफोर। जेबो साननो नाङा। थांनो थाखाय नै रेडि जाबाय। आंहाबो दिनै क'क्राझाराव खामानि दं नालाय थांनाङासै न'आवनो थाबाय आं दिनै। क'क्राझारनि खामानिखौ मावनोसै होननानै रायजोफोर। नै थफ्ला थफ्लिया रेडि जाबायानो रायजोफोर। नै थफ्लायानो बेसेबांबा गिदिर सोखाबाय। नै कम्बलानो मोनथाम सोबाय रायजोफोर। बनायनि जोमनायनि सोखाजोब्बाय। बिदिङानो सेनानो होबाबो जायासो जाबावलायबाय दे रायजोफोर। नायलांबाय थादो मादैनि भिडिअ'खौ। थांनांगौ समखौथ' बयबो थांखानांगौ जाबाय गावनि हारिनि थाखाय। बेबायदि बर' थुनलाइ सानाव जोंबोथ' थांनानै नुजाहैनो नायनो हाबा जोंबो मोजाङानो जाहैदों। खिन्थु जोंहा बिसिम थांनांगौआ सम बोथोर टाइम मिलायनांगौ जाहैबाय रायजोफोर।
गोसोबायदि थांनो हाया फैनो हाया नालाय जोंहा रायजोफोर नायलांबाय थादो दे मादैनि भिडिअखौ नै रायजोफोर नै मालाय थफ्ला थफ्लि लानानै स्कुटियाव ब्लं सोथारलायबाय जोंना मिस्टारा थांसैलाय नै मालाय बेहासो बेरायनो मोनबाय थायोहाय मालाय मेगनसो सालायलांसै आं एखमबा बेरायबाय थानायखौ होगोन दा स्कुटिखौ ओमफ्राय बेखौ हा अबे दोननो खाथि गासा होमबालाय नों बाइकखौनो लांमोन ना गथ'फोर लांनो लाबोनो मोजांमोन ना स्कुटिया मालाय उरायबाय हिय मालाय स्कुटिखौ लांखानानै दोनहैखाबावलायनोसै नै ट्रिसा बाबाया थांसै मालाय नै बाबा सोला गैया बाबा ट्रिसाया नायफैबावलाहाय दिनै बाय जानोसै दे रायजोफोरनो मादैया नाफामाव हेल' सोनाफोर नै मादैया ओंखाम जानोसै नै दाउदै गुथि गुथि लाबाय दे रायजोफोर आलु भाजा लाबाय नै नाफाम बाथोन सिफ्लेबाय दे दहाय एवनाया रायजोफोर नै मादैया जानोसै दाना होखावसै मादैया जानाया नायलांदो मादैनि भिडिअखौ सनाफोर माक्का माक्का जानोसै मादैया नाफाम बाथोनखौबो आं थोरसियावनो लानोसै रायजोफोर बरिया गोथावखादे रायजोफोर बिजावजालिनि बिमा बिफा देनानै हरनाय दे रायजोफोर नाफामा जोंहा मादैया दैखौनो गिलुब बालु गाङो दे रायजोफोर गोथावथार दे नाफाम बाथोनाबो स्कुल थांफाबाय खोमा आं जाग्रोबाय दे रायजोफोर आंहा दाबसेयाव थांनांगौखाय ikat बरिया टेस्टि रायजोफोर दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों नाफामजों रायजोफोर टेस्टि बरिया
नारजिजोंथ' बरिया जायो रायजोफोर नाफामजों मुजिसिनथारो नारजि जानो लुबैथारबाय रायजोफोर जोंहा संनो मोनाना आबौ बोराय थैनाया खेबसे नोंसोरनो शेयार खालामनाया बाहागि दाबुजिखौ जाबावनोसै रायजोफोर